साबेसे हे मा होनखो हा नानि फिसा गासिबो ज' ज' जाजाय दं बैसागोनि मा जानो मा लोंनो साननाय दं। कपिराइट फैगोनलै माबा इन्डिया सामथाइ हाबजाजोब्बाय नै बाक्सा जिल्लानि दख'ना लाबो केरा लाबोनाया उदालगुरिनि दख'ना नामा जोमग्रा लाबो खालामनानै सामथाइ बालाजोब्बाय लाल साहा लोंसै एबार नानि मोजां लों मैडम ठीक ठाक है पूरा ओ नमस्कार नहीं बोला जय भगवान फै फै आं खुलुमबा गमादोलै फै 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 नाबा बोसोर गोदानाव बिखुनजोखौ खुबैया बोरै जागोन ना लोगोफोर एसे नम नमनोसै आं हा मार बुरजाखा नै।